गसाइगाव महकुमानि सिमलतापु थानानि सिङाव थानाय हारापुतायाव 33 नं राजा लामायाव सोमजिनाय मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथायाव सासे सुबुंनि जिउ खहा जायो। जाब्रबथायाव जिउ खहा जानाय सुबुंखौ गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय 1 नं गलादाङि गामिनि थागिबि प्रताप सिंह बसुमतारी होनना सिनायथिदों। मिथिनो मोननाय बादिब्ला जिउ गोमानाय सुबुङा फुंनि समाव मोनसे खामानिनि थाखाय गावनि AS16G4605 नम्बरनि बाइकजों न'निफ्राय गसाइगाव फारसे फैदोंमोन। बे समावनो AP07TH3479 नम्बरनि गंसे ट्राकआ सौग्राव फैयो आरो मटर साइकेल सालायगिरिया ट्राकनि साखा सिङाव हाबलाङो। जाहोनाव मटर साइकेल सालायगिरि प्रताप सिंह बसुमतारीया जायगायावनो जिउ गोमायो। जाथायसालियाव सिमलतापु पुलिसआ नुजाथिहैनानै ट्राक सालायग्राखौ हमनानै थानायाव लाना थाङो।